दिनै दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि थामथि मावबादा आरो बे मावबादाया गासै जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि गेजेरजों दिनै बुखावलि लखिमपुर जिल्ला बरदलनि आनसलिकनि सिङाव थानाय बै जोंनि ब्रह्म धर्मनि लांगोनायाव साननिनि फारिलाइ लानानै मावबादा खुंलांबाय। बिनि ओंथिया जाबाय मा जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि जिहेतु लाइमोन आफादनि प्रसार संसदआ आबुं भाबैनो दाफुंनो हायाखैमोन आरो बे दाफुंनायनि फारिलाइ लानानै मैया 10 आरो 12 अक्ट' फारिलाइ लानानै साननिनि फारिलाइ लानानै बे खामानिखौ मावबोनो होदोंमोन आरो बेबायदि खामानिनि गेजेरजों मैया मोनाबिलियाव नित्यनि गेजेरजों मंगल जुगनि गेजेरजों बे दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि लाइमोन आफादखौ दाफुंनाय जाजोब्बाय आरो बे दाफुंनायनि गेजेरजों गासैबो जों दिनै अखानायै 12 अक्ट' खालि बे दुलाराय ब्रह्म धर्मनि फारिलाइ बायदि जोङो दिनै फुङावनो 4:30 रिंगानिफ्राय जोंनि प्रसार संसद आफादनि मानगोनां हेमन्त ब्रह्मनि दैदेननायाव मावबादानि जायगा जगाखन नित्य जयग लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि मानगोनां गाहाय प्रसारक बाबा मनरन्जन बाबानि दैदेननायाव बे मैया दाफुंनाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि गासैबो लाइमोन आफादनि दाफुंनाय आफादखौ समायखेरा लानायनि गेजेरजों बे खामानिखौ मावफुंजोब्बाय। बिनि उनाव दिनै दहाय जोङो जे माने फुंनि जिथु हाबाफारि मथे मोनसे सावरायमेल लादोंमोन मावबादानि सावरायमेल आरो बे मावबादानि सावरायमेला फुंनिफ्राय जागायजेननानै जोङो 12 रिंगायाव बेखौ फोजोबनाय जादोंमोन आरो बे 12 रिंगायाव फोजोबनायनि उनाव दा जोङो मावबादानि दैदेननानै सावरायमेल आरो बे सावरायमेलाव जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि मानगोनां गाहाय प्रसारक मनरन्जन बाबा दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि मानगोनां आफादगिरि अस्नि कुमार स्वरगियारि आरो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म आरो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि मानगोनां सभाश्री गयारि नेहाथारि रमिला ब्रह्म बसनगिरि दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफाद जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय प्रसार संसद बिरेन बसुमतारी आफा जोंनि लेङाइ हसिब गलाब बसुमतारी आफा आरो गासैबो फारिलाइ लानानै जों बे खामानिफोरखौ जाफुंसार होनो हाबाय। दिनै दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन फोसाव आफादनि थामथि मावबादा बे मावबादाया बुखावलि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय धर्मपुर गामिनि आनसलिक ब्रह्म मन्दिराव जादों। दा बेवहाय बरदलनि आनसलिकनि धोरोम सिबिसालि न'आव जादों साननैनि हाबाफारिजों। बेयो मोनसे जोबोद मेहेरगोनां हाबाफारि। जों धोरोमखौ मोनसे बिद्दा एबा सोलोंथाइ महरै जों लानो थांनो नागिरगासिनो दं। जों सिगांफोराव नुदोंमोन जे धोरोमखौ मोनसे फोसावथायनि गेजेरजोंल' जों सोलोंनाय बायदि, नाथाय बियो बेखिनियावनो थोजासे जानानै थालिया। दा धोरोमखौ जों मोनसे फोरोंथाइ एबा सोलोंथाइनि गेजेरजों जायखौ जों ब्रह्म बिद्दा होननानै बुङो, बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै समाजाव गोरों सुबुंफोरनि गेजेराव बेखौ मिथिहोनायनि मोनसे जोङो आबुं मोनसे आफाद दाफुंदों। बेनो जाहैबाय दुलाराय ब्रह्म धर्म फोसाव आफादनि माखासे सोद्रोमाफोरखौ जों दाफुंनानै लादों। बेनिखायनो बे आफादनि गेजेरजों इयुनाव जों ब्रह्म धोरोमखौ बिनि सान्थौ, बिनि सानस्रि, बिनि माहारिबाद आरो जोंनि आध्यात्मिक सानस्रि आरो सोदोमस्रिनि बाथ्राफोरखौ जेसेबां गोथौसिम जों लांनो हायो बिनि सोमोन्दै सरसा खालामगोन। बेनिखायनो बेवहाय जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि आफादगिरि अस्नि कुमार गयारि, जगत चन्द्र ब्रह्म नेहाथारि बे आफादमोनहाबो फैनानै बाहागो लाफैदों, हेफाजाब होफैदों आरो बे हाबाफारियाव फोरोंथाइ बिथिङाव बाहागो लादों जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म बे आफाया बाहागो लादों आरो बिरेन बसुमतारी जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म फोसाव आफादनि लेङाइ आफादगिरि बे आफामोनहा बाहागो लानानै गोबां सास्त्रनि बोसोन आरो माखासे सयभतानि बाथ्राफोरखौ जोङो फोरोंबाय। बेनिखायनो जों बे हाबाफारिया सम जालांबाय थागोन। दा बेवहाय गासै 170 बा 80 सुबुङानो बाहागो लानानै
गोबां मेहेरगोनाङै बारग'होबाय। बेनिखायनो जों दिनै बे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बेखौ बयनिसिमबो फोसावहरगोन जे जोंनि धोरोमनि गेजेरजों जोङो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन सान्थि आरो धोरोमनि गोथौ आयदानि बाथ्राफोरखौ सावरायनो जाहाथे सम सम बेबायदि खाबु मोननायखौ सुबुं माहारिया दिनै बयबो मिथिनो हाथों। लाइमोना जाहैबाय थांनाय आरो फैगोन इयुननि मोनसे कम्पारिजन एबा रुजुथायाव थायो। बे मोनथामबो बिदिन्थाखौ बे जखा सुयो आरो लाइमोना जाहैबाय बेहा मोनसे सोरजिलु सानस्रि थायो। बेनिखायनो बे सोरजिलु आरो जौगाफुनाय समाव आरो सोलोंथाइजों नले गले सोमोन्दो थानाया जाहैबाय लाइमोन बैसोआनो। बेनिखायनो बे लाइमोन बैसोआव जोङो धोरोम सोलोंथाइखौ होनो हायोब्ला बै समाव जोंनि थासारिया माबायदिमोन, दिनै माबायदियाव फैखो, इयुनाव जों माबायदि जाहैगोन, बेखौ हयथ' जों भबिस्वतसिम सिन्था खालामहरनो हानाय लाइमोन गोहोआव थायो हिसाबै जों बेखौ मोनसे गौथुम हिसाबै दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन फोसाव आफाद होननानै दाफुंनायनि गेजेरजों माखासे गोरों गोरों बेक्तिफोरखौ लोगोआव लाफानानै बे धोरोमनि आयदानि सरसाफोरखौ जों खालामनायनि मोनसे स्कपखौ लानाय जायो। जाहाथे बे इयुननि थाखाय गोबां सरसा खालामनो खाबु मोनो। बेनो जोंनि लाइमोन प्रसासनसो दानायनि गोनांथि होननानै बेखौ जों सानो।